นี่खान्थाल लाबोलायबाय जाहा रासिनो खान्थाल टिक लुकलु थार नामा खान्थाला 10 टाका 10 टाकाल' लानायनो मोनब्रेनाय ओइ टुकु आंथ' मोजां मोना गियो ओइ टुकु हेलौ हाय माबा अरगोनलै गिसोयो आं हे गाइस खुलुमबाय नोंथांखौ गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै बेरेफुंजानि फुजा होखांबाय ओमफ्राय दायो लाइम सल्टेड वाटार लोंनोसै ओमफ्राय दिनैहाय जोंहानावहाय आलासि गिदिर सासे फैदों सोर आलासि फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिथिं सोरबा निमखि जादों ब्लेक टि लोंदों ओमफ्राय आरो बिथिं काटिं सोलिगासिनो केरेलानि फ्राय बानाना फ्राय बिराद गोथाव मोनजायो केरेला फ्रायखौ सुगारनि थाखाय बिराद मोजां जाबाय आरो हाबाव दे नै जोंहा आरो बाटार पनिर मसाला संनो नागिरलायबाय माने मिरामिस जानायावहाय मा जानो कनफ्यूजल' जायो आरोना खालि माशरुम आरो सयाबिन ओमफ्राय पनिर बेखौल' फैयो जानो होननानै बुङोबा नोंथांमोना मा माखौ जायो मिरामिसाव आंनो खोन्थाहरनो दाबाव दे गाइस दिनै जोंहा मास्टार सेफआ नै बिथाङानो मास्टार सेफ बिथाङा मा ओंख्रि संनो नागिरदो पनिर बाटार मसाला सोरनिफ्राय सोलोंनाय हसा खोथा होननांगौब्रा मानसिया सावननि थाखाय माबा थानायाव फास्टिं थानायाव सोरनिफ्राय सोलोंनाय बुंग्रो दे सोरनिफ्राय सोलोंनाय आरे हसा खोथाखौ बुं ना नोंथ' रोङामोन ना पनिर बाटार मसाला संनो दे बुं आया नों मानो मानसिखौ एप्रिशियेट खालामनो बायोब्रा जों नङा आं बुंनायखायसो नों बुंदो बिदिबा जानाय नङाब्रा नों एकदम गोसो मोजां भेरि गुड मानसिखौ जेब्लाबो मोजां गुन नुदोबा गोरोंबा मानसिखौ एप्रिशियेट खालामनायाव जेब्लाबो लाजिनाङा मिथिबायना आंथ' सोरखौबा मोजां नुयोबा डाइरेक्ट होनखायो नोंखौ जि मोजां नुदो दिनै बिदि होननानै गोसो सिङाव सानना थाग्रा माने जोंहा फार्स्टआव मिथियामोन नालाय मिरामिसबाबो पियासखौ जागासिनो आरोना दा सोरबा बुंहरगोन सनाफोर आं मिथिखानायसो अब्लाबो जाबाय नालाय जागासिनो एबार नेक्स्ट इयाराव भेज जाबा पियास आरो सामब्राम गुफुरखौ जाला दे एबार खेबसेयाव जानोसै ना मा होनो नंगौना अच्छा ये मामा होना भी आया ना असली औकात पे हाँ मेरे से सीखा था ना तो क्यों बताया नहीं चलो क्या देना है बताओ guys, nah sikhiri pada angin kan ya, mata sikhiri pada apa sih ini? Pagla nongale, muzang sikhiri sana hama sikhiri mata serba angka birat ida wait ada guys, angin pagla sikhiri pada nanti sih pun ngau blabu mata sikhiri baba, mama saya nih, tak apa isa punya, hama saya balai, rebedi korom. Nah, nungsni har lah ya wang ni sikhiri akar lang bay. सिद्दाव होजोबना लाबाय ओंखायनो गोरों मानसिफोरखौ मावनो होनांगौ मिथिबायना हामा बिदि जेब्लाबो गावखौल' गोरों बायदि खालामनाङा जाबाय बियो जाबाय बेखौ दा खांनानै ग्राइन्ड खालामनानै लानोसै
मस्ला होसिगोन नै सासेया थोड़ा सा ऊपर में उठा के दे संख्रै हालदै होदो ओमफ्राय रेड चिली पाउडार ओमफ्राय गार्लिक जाबाय ayo गिदिर जाबाय दे जाबाय बेखौ नांला जाबाय एरना होदो मोजाङै इखौ नाङा इखौनो होमबा इखौनो होनांगौ थावाव बिदि होआना दे एरना होदो डाइरेक्ट हो बारा होजोबनाङा जाबाय दैलावल' जागोन नङाबा इयो आं एरनोसो थांसुनो दोनै थां अबेजों नाङा गिलासाव दोनदोब्रा So now guys, जाबाय आंनो बानलु थाइसे लाबोगोन जागासिनो नै दिनै जोंहा आलासि गिदिरथार फैदो मोजां ना खबरा मिरामिससो मोनजाबाय दे जाहानाव फैनानै सावन मासनि मिरामिससो जादो दि जाहा दे बलबम भेरि गुड बेयो मा जागोन होननायमोनलाय नोंनिया एमा देरबा देनां भिडिअ देखायफिननांगोन ना Teacher, best of luck for your better future. दे जा आंबो जानानै नायनोसैसो दा नै बेनो जोंना आलासि गिदिरा दाख्लैसो मेट्रिक पास जादों आरो दाख्लै जोंखौ मिस्टि जाहोफैदोंमोन स' बिदिनो नै दिनैहाय गुवाहाटियाव फैनायनि जोंहानावहाय हाबफैदों ओमफ्राय नै बेखौहाय आङो टुक्लुनो बायना लादोंमोन आरोना बेखौ टुक्लुनो हरफासिगोन बेबो न'आव थांबाथाय नायलाय जोंहा टुक्लुआ बेयो बहुत सिगांनि भिडिअ आरोना ओमफ्राय आंनावहाय दंमोन नालाय अन्थ'थ' नों गरायाव गाखोलायनो ओंखायनो होफाबाय आङो स' बेखौहाय लांफाथोंसै आरो